गोजोन्थों खुलुमबाय। दिनै आं दुलाराय बिजिनि हादाबसानि सिबिनां रायजो आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनो फैगौ जानो गोनां आसाम रायजोनि बिधान सभायाव 33 नं बिजिनि जेनेरेल बियाबाव उदां बिजाथि महरै गसंनो सिगांबोनायनि खोथाखौ बुंथिनो ओंखारदों। नोंथांमोना आंखौ सासे रोजाबगिरि महरै सिनायो। नंगौ, आर्टिस्ट आर गार्डेनार्स अफ द ससाइटि। मोनसे समाजा आबुङै थांनो आरो जौगानोब्ला रिंगुदामसाफोरनि जोबोद गोनांथि दं। बिदिनो समाव नांगौथिखौ मोनदांनानै आं रिंगुदामसा महरै लोहाबनानै बर'नि रिंगुदाम फोथाराव नांथाबनानै खामानि मावबोदों आरो दुलाराय बर' रायजोफोरा आंखौ अनसायनानै गोजौ थाखोआव दैखांदों। बिनि थाखाय आं आंनि हारिनि बयखौबो साबायखर होयो। आं जेब्ला गोब्राब लोमजानानै दं, अब्ला आंखौ आंनि लोगोफोर आरो रायजो राजाफोरा रां मदद होनानै फोथांनानै दोनो। बिनि थाखाय रायजोफोरनि खाथियाव आं अराय खर' हमो। खोथाया जादों, आं दिनै मानो राजखान्थिनि फोथाराव ओंखारनो गोनां जाखो? नुनो मोनदों दानि राजखान्थिगिरिफोरनि राजखान्थिखौ गावनि उदैनि सुजुग लानानैल' गेलेनाय। ओजोंहाय बिसायख'थि समाव रायजोफोरनो गोदै गोदै मिजिं होनानै भट बिख'नानै देरहानायनि उनाव गावजों आगसि आगदा थाफाग्रा सासे सानैखौल' देरख्ल' होनानै आरजाया फर्मुलाया गोग्लैसोनाय जोंनि सादा बुसा रायजोफोरखौ जुब्रायैनो दोनदों। जाहोनाव राजखान्थिखौ लानानै जोंनि हारिया गावस्रा गावस्रि जादों। बेनिखायनो आं बे खेबाव बिजिनि हादाबसानि खौसेथि, लोगोसे सोलोंथाइ, देहा फाहामसालि, आबाद, हान्थामेला, रांखान्थि, राव थुनलाइ हारिमु आरो समाजखान्थि आरो दानि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ लानानै मोजां लामाजों दैदेननो आरो बिसिनि जिउ जौगाथिनि खामानि मावनो गोसो दुंनानै ओंखारबोबाय। मिजिंथियो रायजोफोरा आंखौ अनसायनानै देरहासार खालामदों। गोजोन्थों, खुलुमबाय। माखासे
दावगा